दासो लोगो हमनो नागिरदों नै नो बैग्रि देरबाथाय बैग्रि बिफाङाव बेहाय थुहाय सिख्लाफोर लाइन मारिबाय थाबानो जाबाय फैद' मोजांखालै सिख्लाफोरा नै बैग्रि बिफाङाव देरबा लाइनसो मारिबावगोन बैग्रि बिफां सिङाव मा नायद' neng mana bunai abuku? Abuku mana bunai nengah? Jol di Sorian? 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 फिसाजोनिखौ एक्सट्रा खालामना होखादो आरोना आङो बेखौहाय न'आवनो एवनाय दै बायना लाबोनायसो ओमफ्राय न'आवनो एवदों आरोना पेकेट मोनो
Ini le. Bisa.